Hello everyone, welcome back to Sia Vlogs. Hey, अखा हादों ना मामि दिनै अखा हादों अखा हागासिनो गुसुथार सिसि होनजोबबावबाय नोङो सिसि होनजोबबाय नाव बानायनोसै मामि नाव बानायनो बैहाय नाव माबानो नाव बानायनि र' नाव बानायनि नायहरनो हागोन बोथोरा बोरैबा जालांथारबाय माथो दैलां बायदिसो जाखाबाय दानो Aysir arbone. Isun. Cuma enggak arboba. जानाय ओंखाम जाजेनबाय जागासिनो दंनो आलु बाथोन अखा हानाय बोथोराव बानलु गोसा होलायनानै दोबथेनाय ओंख्रिखौ गैया नै माबाल' आलुल' जोंना जेबो गैया नै आलु गोजा मैया दाखालि बेदर जाबाय थाबाय दिनै आलु जेबो गैया बाथोनबो गैया फाजाबो गैया गोथाव जादों नाथाय ओंख्रिया मानो बोथोरा बिदि जाखो अखासो हालागासिनो नै बाहेरायाव नायहरनो हागोन अखा थाइफ्रिगासिनो दैलां सफैबाय आरो दा नै एम्बु मोनजासिगोनलायलै नानिया नै मबाइल नायगासिनो नायदो 6-9 सो नायलायो नै जों जागारसै ओमफ्राय नानिनो नाव खालामनानै देखायनि दिनै नाव जावनायखौ नायगोन बे अखायाव मामि अखा हादों सिया Come again another day little Sia wants to play rain go away मामि नोंनि थाखाय गान नै नाव बानायनोसैथ' जोंहा अखा हाखावगासिनो नै जोंनिथिं नोंसिनिथिं हादोंना हायाखै लोमहांजोबलायलायबाय थांबावगोन अखा हानाया बैसिम सहैनो मुस्किल जाबायना साथायाबो दं सिङाव आं लायनोसै दे आंसो सिजानांबाय बागौ बिबारजों माबायदि नुहुरगोन बिसोरखौलाय Wow, Sia, what are you doing here? Come, let's play together. Fैदो. Sia नै पावार देखायनो नोंनो मोनसे. ओइ, या. दा लाइननि. फैदा. वाव, खुसियाथारो साला. थ' थांगोरदो. वाव, मालाय साथाजों वाव, Siaखौ साइज नुथारदों. जोंहा नै स्क्राप पेपार दंबायखायोमोन जोंना बेजों माबा खालामनि आरोना नाव बानायनोसै सिया नाव बानायगोननो सना गावहासो दैयाव माबा नाङा सना बेनो मोनसे होदो दे अरजाया नों रोंखायो बानायनो एसे दैस्लुं बुरजायाव बानायनांगोन नावा साथा हमनानैबाबो बैफोराव थांसै नङाबा लामायाव अबावबा दैस्लुंफोर दंबा देखायनोसै आरोना सियानो बानायनानै माथो खालामनो बरिं ओंखायनो नानिनो एसे नानिजों खेलायलाबायनोसै दिनै नानिया खुसि जाबानो जायो थाम्फै अरजानाय बेना स्किनानो फिसा गोरलैथार ओंखायनो अरजाबानो माबा चिथरल' दावखोयो नोंनि खोमानि खेराया बिसिबां लाया नोंनि खोमानि खेरायालाय बिसिबां लाया आं होनाय नङाबा सोरथो होनाय बेलाय सोर होनाय दे बुंलाय सोर होनाय आं बानायगोन र' नों रोङा जाबायथ' बोरै देखायलाय वाव बोरै देखायलाय वाव जाबायथ' जाबाय एबार थिंजों बानायसै नै उन्दैयावसो जा गेलेयोमोन नाव बानायनाय आंबोथ' गेलेयोमोन बावलायलांबावबायसोमोन बानायनो आं बावाखै दाबो रोङो फाइटारखौलाय रोङो दाबो सियाखौ नायनो हागोन सियाया गोसो होगासिनोथार सिथरखौ सिनायहरलायलायो नै र' जुम खालामनां मानसियालाय किउटमोन
स्किना साइज थार सियाना एबार बोखारसै बोखारबाय नै जाबाय सिया मा जाखो ओमफ्राय सिया मोनसे पार्पल कालारनि ओमफ्राय मोनसे पिंक कालारनि जाबायनो जाबाय मोनथाम बानायदो बिमा बिफा फिसा मिथिबाय बे गोथांखौ बानायदो बे फिफा ग्रिना साथिथारगोन ना नैबे गलाबा जाहैबाय मामि बै पार्पला जाहैबाय नों नैबे आंब्रा मिथिबाय नोङो ग्रिनसो नोङो आं ग्रिनसो आइ लाभ ग्रिन कालार भेरि भेरि माच नै जाबाय ग्रिना साबसिन जाथारदों बेना मालाय हगारनोसै एसे दै बुरजायावसो हगारनो मोननांगौन मावजे स्टार बेयाबो सियाबो बेयो थप थपाजों माबागोनदां थ' एसे दै मोजां हगारनोसै नायनोसै स' जोंहा थांनो ओंखारबाय आंखौ गाज्रि नुखादों गाज्रि नुदों माने एसे देखायनो र' आङो जुमाय खोबनाय प्लास्टिकसो मोनदां जु मोनामजोब्बायलै अयथासारनो नायनो हागोन नै आंना ओइ माथो फरायजोब्बायसो इसमें नहीं होगा आंना जाला हायालै वाव सिया हलि हलि होनलाय हलि हलि नाव हगारनोसै मामि एगेन हलि हलि नायनो हागोन नै सिया रायज्लायनो रोंहांथारबायलै जोंना बिराद मोजांनो खेव खेव जाथारगोन ना दाउलेब नैबो हगारसै बेयाव हगारसै जोंहा नाव हगारसै रेन रेन गो एवे ना बै दै जमा थानायाव होनो बैहाय फुख्रि खराव नायनि हगारनायनि वाव आंहा अफिस थांबावनांसिगौसो दहायनो थांनांगौमोन अखा हानानै जारला ज' नाव हगारनो नागिरबाय जोंहा सिया हगारदो दे नै नै मामि हनै नावा नै दैयाव नै नाव जाबाय दे नाव हगारबाय हनै मामि नावा वाव नाव हगारदों सिया नावा वाव वाव सिया आंहा जारलाथारलै नै फट'ग्राफारा माबा सिङावसो थानांदों साथायानो गैया दंसैलोमोन नालाय बोहैयानो वाव सिया जिखुनु नायदों हनै जानो नावा नाव जोंहा नाव हगारफैबाय ओरैनो थास्लायस्लाय मा खालामनो जानानै अखा हादों नालाय आंखायनो आंखौ देखायनोनो साथायानो गैया गंसेल' बायनोनो हायाखै ओंखायनो बायनोनो हायाखै माने दैज्लां माबायानो जाथ'खायाखै नालाय सिगांनिया गंसेल'सो नै बायजोबनानै साथायानो बायजोब्बाय नालाय ओंखायनो आं बेखौसो बुंनांबाय नावखौ नायनो हागोन नै बोहैयासैनो अरजाला थेवबो होनलाय आं देखायनो सिया नै बाबाया गेजेरावसो थाबाय नोंहासो खना मामियासो खनायाव गासिबो जोंनि भिडिअखौ नायना माबायदि मोनखो अखा बोथोराव नै ओरैनो थास्लायस्लाय नाव माबानानै जावफैबाय आरो दैयाव जावहोफैबाय आरो ना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामना होदो बाय बाय गाइस बाय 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 बाय